एबसु आरो दिल्ली बर' गौथुम जुथाइ 10 आरो 11 एप्रिल साननैनि हाबाफारि लानानै गोदान दिल्लीनि दिल्ली हाटआव आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनाया दिनैनिफ्राय जागायबाय एबा दिनै सेथि सान। दिनैनि बे सेथि सानावनो दिल्लीनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य अडिट'रियाम राजघाटआव बड'लजी थामहिनबा बर'नि जारिमिननि सायाव नायबिजिरनाय, थुनलाइ फिल'सफि आरो हारिमुनि सायाव सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे सावरायनाय हाबाफारियावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गासै एबसुनि मावथि एबसुजों हांख्रायजानाय आलासि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि मन्त्रि उर्खाव ब्रह्म, क'क्राझार सरकारि फरायसालिनि बारग' गोरायुं डक्टर सुरत नार्जारि, इन्डियान लिटारेरि क्रिटिक थिंकार प्रफेसर पद्मश्री गणेश एन देवी, एमिनेन्ट हिस्टोरियान एन्ड अथर निउ दिल्ली प्रफेसर टनी जोसेफ आरो गोबां गुन गोनां सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। लोगोसे गुबुन गुबुन जायगानि जिल्ला, दखरा आरो दालाइसा एबसुनि मावथि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। एबसु आरो दिल्ली बर' गौथुम जुथाइ 10 आरो 11 एप्रिल साननैनि हाबाफारि लानानै गोदान दिल्लीनि दिल्ली हाटआव आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनाया दिनैनिफ्राय जागायबाय एबा दिनै सेथि सान। दिनैनि बे सेथि सानावनो दिल्लीनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य अडिट'रियाम राजघाटआव बड'लजी थामहिनबा बर'नि जारिमिननि सायाव नायबिजिरनाय, थुनलाइ फिल'सफि आरो हारिमुनि सायाव सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे सावरायनाय हाबाफारियावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गासै एबसुनि मावथि एबसुजों हांख्रायजानाय आलासि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि मन्त्रि उर्खाव ब्रह्म, क'क्राझार सरकारि फरायसालिनि बारग' गोरायुं डक्टर सुरत नार्जारि, इन्डियान लिटारेरि क्रिटिक थिंकार प्रफेसर पद्मश्री गणेश एन देवी, एमिनेन्ट हिस्टोरियान एन्ड अथर निउ दिल्ली प्रफेसर टनी जोसेफ आरो गोबां गुन गोनां सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। लोगोसे गुबुन गुबुन जायगानि जिल्ला, दखरा आरो दालाइसा एबसुनि मावथि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। मोनसे गोजोनथाव खौरां, केडी प्रडाक्शननि दिहुननायाव राजकुमार ब्रह्मजों बिथोन होजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'आ सौफैगासिनो दं। केडी प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव साननैसो उनावनो नोंथांमोनहा बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिनय खुंगुर दैमारि, नयन बरगयारि, पुर्णिमा बसुमतारी आरो बर' सावथुननि मुंदांखा फेस्ला फाव खालामग्रा दांखोलोदो बिथांमोननि मिलौदो गारांजों रोजाबजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'खौ नुनो मोनसिगोन। बे मेथाइखौनो लिरदों आरो मेथाइआव देंखो होदों राजकुमार ब्रह्म बिथाङा। बे मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोना फैगौ 10 एप्रिल खालि बेलासिनिनो 5 रिंगासोआव हगारनाय जासिगोन।